खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 1 एप्रिल बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा गोबावनिफ्राय लुबैनानै थानाय मुवाखौ मोनफुंनो हागौ। गोसोखौ शान्ति मोनगोन। वृष राशि, खामानिफोराव दावगानो हागौ। नोंथांनि दावगानायखौ नुना गुबुना हिंसा जानो हागौ। मिथुन राशि, नोंथांनि मोजां खामानिखौ नुना सोरबा सुबुङा हिन जानो हागौ। सांग्राङै थानांगोन। कर्कट राशि, नोंथाङा अन्थोब हिसाबै सोरनिफ्रायबा मुवा मोननो हागौ। मोजां सान। सिंह राशि, माबाफोर दाय मावफ्लांना गोबां गिखांनाय मोननो हागौ। सांग्राङै थानांगोन। कन्या राशि, नोंथाङा सोरजोंबा गोथार मिलन जानो हागौ। खुसिनि सान। तुला राशि, माबा मोनसे जाहोननि थाखाय गोसोआ गाज्रि जानो हागौ। गोसोखौ हमथानांगोन। वृश्चिक राशि, नोंथाङा नाजानानै खस्थ' खालामोब्ला धोन मोननो हागौ। मोजां सान। धनु राशि, नोंथाङा न'खराव फुजा होनांगौ दंब्ला सोरनिबा हेंथा मोननो हागौ। गोसोखौ गिलिर मोनगोन। मकर राशि, नोंथांनि खामानियाव सोरबा हेंथा होनो हागौ। गोसोखौ असान्थि मोनगोन। कुम्भ राशि, नोंथांनि न'खराव खैफोद सोमजिनो हागौ। दुखु दाहानि गेजेरजों साना बारलांगोन। आरो मीन राशि, सोरनिबा बेसादखौ नुनानै गोसोआव लुबैनाय सोमजिनो हागौ। दिनै सानसेनि राशि फरायथिनाया बे एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां बारगोन। बेखौ बड'लेण्ड मोब्लिब न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।